गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बकाघाट ओनसोलाव सासे SI पुलिस अफिसारा गावनि नखराव खामानि मावनो थाखाय लाखिनाय हिनजावसा गथ'खौ बुनानै इनायै खालामबाय थानायनि थाखाय पुलिसजों हमजादों। हमजानाय दुथां पुलिस अफिसारनि मुङा जाबाय जयन्त बरा आरो बुजानाय गथ'आ 12 बोसोरनिल'मोन। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय जयन्त बरानि बिसि बनस्रि बरा आरो जयन्त बरानि बिनानाव दीपशिखा सयकिया बिसोरबो हमजादोंमोन। नाथाय बिसोरो बेल लानानै गफिनदों आरो बे जाथायावनो लोब्बा थाबावनाय जयन्त बरानि बिनानावनि फिसाय बाबलु सयकियाया खारखोमानानै दङ। बे समाव बाबलु सयकियाखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो आरो बे जाथाया थांनाय 2 आगस्तआवनो जादोंमोन। उनावहाय बिसोरखौ एरेस्ट खालामदों। कक्राझारनि सानै हिनजावसाखौ खारबाय थानाय रेलगारियाव दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदों। सिफुं ट्रेनाव हानजायै जिनाहारि खालामनाय सानै हिनजावसाखौ कक्राझारनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया हरनि समाव रावबो गैयै समाव सिफुं ट्रेनाव हानजायै जिनाहारि खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला कक्राझार जिल्लानि सानै हिनजावसा गुवाहाटीनिफ्राय सिफुं ट्रेनाव गाखोदोंमोन। नाथाय हरनि समाव लासै लासै सुबुंफोरा गावबा गावनि जायगायाव ओंखारनायजों दाब्बाया खालि जानायलाय हरखाब मोनसे दुथां हानजाया फारियै कक्राझारनि सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामो। रेलवेनि रैखाथि हानजाया CRPFआ फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव दाब्बायाव रावबो गैयै समाव खुगा खाथेनानै हानजायै जिनाहारि खालामदों। बे जाथायनि उनावनो हानजायै जिनाहारि खालामग्रा सानै दुथां नयनाल आब्दुल आरो मइनुल हक होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझार साइ स्टेडियामाव जानो गोनां दुरान्ड कापनि जोलुर बादायलायनायखौ नायगिरिफोरनि थाखाय टिकेटखौ अनलाइन मोननो हासिगोन। www.sow.bodoland.gov.in वेबसाइटनिफ्राय गोसो गुदुं सुबुंफोरा 8 आगस्त खालारनि फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय अनलाइनाव टिकेटखौ लानो हासिगोन। टिकेटनि बेसेना सिगाङाव होनायजों एखेयानो। सोनाब फारसे गेलारिनि टिकेटनि बेसेन 170 रां। सानजा फारसे गेलारिनि टिकेटनि बेसेन 100 रां। खोला आरो साहा फारसे गेलारिनि टिकेटनि बेसेन 50 रां जागोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मिथिहोदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।